Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेमसे बरायनायखौ जासि हरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहाय आङो ब्लगखौ सानजौफुनिफ्रायसो स्टार्ट खालामदों। ओमफ्राय सान्दुङा बिराद गोरसाखा दिनैहाय। ओमफ्राय नै आङो दायो सानजौफुनि सम नालाय सान्दुङाबो गोरसा नालाय फुलाव आङो दैखौ एसे होगासिनो, नङाब्ला सान्दुङा बिराद गोरसा नालाय फुरा बोरैबा लेथ्रायनाय बायदि जालांनो नागिरना लेरायनाय बायदि थैलांगोन ना नङाबा, ओंखायनो आङो फुलाव एसे दै होगासिनो। ओमफ्राय आङो दिनै ब्लगखौ दायो 12ता जाखाबायानो, 12ता जाबाय, दानिफ्रायसो स्टार्ट खालामबाय आङो। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोना बयबो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। ओंखाम संसै लोगोफोर सानजौफुनि जा गरमखा, ओंखायनो आङो बायजोआवनो संबाय दिनै, बाहेरावनो अर जरायनानै। माब्लाबा अदाबाव संनायबो जानो नांगौ, ओंखायनो आङो दिनैहाय बाहेरावनो संबाय आरो अदाबावनो संबाय, माने संनोसै दिनैहाय। दायो आङो ओंखामखौ जानना होग्रोनोसै। अदाबावबो माब्लाबा जानांगौ संनानै, ओंखायनो आङो दिनैहाय संनोसै। ओमफ्राय नै अदाबाव संनाय खान्थायाथ' एसे गोसोम जाखायो नालाय, अदाबाव संबा जोंहा नैबे खान्थायावनो संनानै जायो, ओंखायनो एसे गोसोम आरोना। ओंखाम जानना होग्रोबाय दायो। ओमफ्राय जोंहा आबैयाबो बुंगासिनोमोन अदाबावबो खनफा खननै संनानै जाहोलांनांगौ, अदाबाव संनायासो गोथावसिन जायो होननानै बुङो आरो जोंहानि आबैया। बिनिखायनो आङो दिनैहाय अदाबावनो नै ओंखामखौ संग्रोबाय, बिनि उनावहाय ओंख्रिखौ संगोन। मा ओंख्रि संनाय जायो नायनोसै। आबैया मैगं बासिना दोनदोंमोन, लाइ ओमफ्राय लाफा बिदि मिलायनानै। जोंहाथ' मैगं जानानै बांसिन मोजां मोनखायो, नोंथांमोना गोबाङानो सोरबा मिथिखागौ। आरो सोरबा बुंहरलायदों आरो आंखौ कमेन्टआव, आब' लोङा बांसिन मैगं जानानै मोजां मोनो खोमा होननानै बुङो आरो। ओमफ्राय औ, जोंहा बयबो बांसिनानो मैगं जानानै मोजां मोनो। ओंखायनो माने मैगङाथ' दा बारा ओंखारबांला, थेवबाबो माने लाबोथारदों आरोना, नागिर एकदम बजारनिफ्राय दा इसेल' आरो, बांद्राय बुरजा नङा। दाथ' जोबनाय नालाय, जोबस्रिनाय माने फाननो लाबोनायखौ बायनानै मोनबोबाय आरो। ओमफ्राय दायो बेखौ माजों संनाय जायो नायनोसै, नायलांबाय थादो नोंथांमोना। नैलाय नैबेनो मैगङा, मा होनना बुंगोन, नै इयो लाफा आरो। नै बारा मोनबांला नालाय दायो, दाथ' जोबस्रिजोब्बाय जेरावबो। ओमफ्रायो इखिनिखौनो मोनबोदों आरो बायनानै, बेलासियावहा लाबोदोंमोन मैयायो। ओमफ्रायो दा जानोसै। ओमफ्राय लाइ दङ गांसे गांनै, नै लाइ फिसा। ओमफ्राय मैयानो लाबोनाय नालाय बेलासियाव, ओमफ्राय एसे बोरैबा जाबाय आरो नै। ओमफ्राय दा दैयाव होबासो गोथां जासिगोन आरो इयो। ओमफ्राय बेखौनो संनांसिगोन आरो दिनैहाय। बिराद मैगं जानो लुगैदोंनो जोंहा आबैमोना, माने जोंहा न'खरनिफोरा आरो। मैगं ओंख्रि मोनजाथाराखै, गोबाव जाबाय, मैगं जोबस्रिबाय होननानै माने इसेल'बाबो संनो खिथागासिनो आरोना। ओंखायनो आङो दिनैहाय बे मैगंखौनो संनानै जाहोनोसै। ओमफ्राय नै दायो आङो ओंखामखौ फोमोनखांनानै दायो ओंख्रि जाननानै होबाय। मैगंजों आलुजों संगासिनो आङो दायो। नै अदाबावनो संबाय ओंख्रिखौबो। दिनैहाय पुरा अदाबाव संनाय ओंखाम ओंख्रि जानोसै, गोबाव जाथारबायमोन अदाबाव संनाय जायैया। ओमफ्राय नै दायो मोनबायबो मैगंजों आलु, ओमफ्राय बाथोन ओंखाम, बेखिनियानो। दिनैहाय मंगलबारबो नालाय, मंगलबारावथ' जोंहा जाया नालाय ना बेदर, नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानो हागौ। स' दायो आङो हासबेन्डनो खुरनानै होग्रोनोसै, बिनि उनावहा आंबो जागोन। Video bir şey yani kötü bir şey. Video ne?
Itu nak ngomong apa? Oh. Jangan enggak benar. Jokin ke sama amat tulisannya. Jangan. नै ओमफ्राय दायो आंबो ओंखाम जाखांबाय ओमफ्राय दायो नै आं ओंखाम जाखांनानै आंनि टिक्लु टिक्लि सनाफोरनो माने आदार होनोसै आंनि अमा फिसानो थाब थाब देर जानानै र' नोंनोबो लायनि खेबसेनो माथाम लाखादों बारा गोबाव जायाखै सप्तानैसोल' जाबाय आरो फिसा फिसाथार माला देरगोनबा दासो इमान टिक्लु टिक्लुखा एसे गोबाव नांसिगोन आरो ओमफ्राय नै दायो अमा समा आदार होखांनानै दाउफोरनो गासिबनोबो आदार होखांनानै आङो दायो माइरं जावनो नागिरबाय बिराद बुरजा माइ सौनानै लाबोदों जोंहा दिनैहाय सान्दुङाबो गोरसामोन नालाय दिनैनो लामनानै दिनैनो सौखाबाय ओमफ्राय दायो आङो जावगासिनो ओमफ्राय आंथ' हारसिं जावजोबनो हानाय नङा माइयाबो जावगोन जोंहा आङो जावग्रोनोसै दायो माइरं जावनानै मेंनायनि नै मेगि जानोसै खोनसेयावनो गोलैबाय नायलाय दुसि आंनाव आबै मेगि जानोसै होननानै ओरै खोनसेल'मोन आङो ओमफ्राय गोलैबाय नै आंनाव दखनायाव देखायनायावनो जामारो मानसिया गोलैबायना दा जेबो नङा दे इसेल' मेगि जानोसै माइरं जावनानै मेंनायनि बिमाया मेगि संदों जोंहा आबैनोजों आंनोजों जानोसै गुदुं ओमफ्राय नै दायो माइरं आरि जावखांनानै दसे रेस्ट लाखांनानै ओमफ्राय टाइम नायबा मोनाबायानो ओमफ्राय दायो नै जाबाय 8:30 जाबायानो ओमफ्रायो दायो आङो नै मोनानि संनाय स्टार्ट खालामबाय दिनै आरोबाव अदाबावनो संबावबाय दायोबो दा हरनिखौबो अदाबावनो संबावबाय स' आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअआवहा थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय बयनिसिमबो गुड नाइट